खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ नैबे चिरां जिल्लानि रौमारि पुलिस आउटपस्टनि मोखाङावहाय थांनाय हराव मोसौ सिखाव हमनो मोनदों बेहाय बा हमनानै रायजोफोरा नैबे रौमारि पुलिस आउटपस्टनो खौरां हरनायाव बिथांमोना हमनानै लानानै फैदोंमोन आदैनि मोसौआ मैया मोनायाव गोमानायखौ सिखावनि आखाइनिफ्राय हमनानै मोनदों सिखावनि आखाइनिफ्राय मोनदों ओमफ्राय माबायदि माबे समाव हमना मोना सिखावखौ जों न'निफ्राय सैमा सोंनाय खोनानानै देरथायाव ओंखारदों आरो ओमफ्राय मोसौखौ नाहरबाय आं माने गलियाव खाखायामोन ओमफ्राय अखा हानाय नालाय मैया गलियाव खादों बे लामा साइडआवनो ओमफ्राय नाहरबाय मोसौखौ लांदां नुहुरबाय खिन्थु नायथारबा गैमारा ओमफ्राय मोसौखौ लांबाय होननानै न'निफ्राय ओंखारबाय आं सिखा गंसे लादाङो ओमफ्राय ओंखारबाय ओमफ्राय खाथिनि मानसि फंबायखौबो फोजाहरबाय ओमफ्राय बयखौबो फन बुनानै फैजोब्बाय आरो बिदिनो खबर हरनानै ओमफ्राय नागिरै नागिरै फारसेथिं नागिरदों ओमफ्राय ओरै मोननै आरो ओरै नागिरबाय ओमफ्राय नैबे खाथि खाला दलाफारा ओरै आगान नुना ओरै नायबोबाय नुनानै बै जायगायाव गारि आरो मोसौ मोनफैबाय आरो ओमफ्राय सिखावा एसे साइडआवनो खिन्थु आं गैया सिखाव हमनायाव आं बेयावनो खाथियावनो नागिरनानै थाबोनाय जादों ओमफ्राय माखासेया फैनानै बे सिखावखौ गारिजों ओमफ्राय बे सिखावजों मोनहैदों आरो बे लामा साइडआवनो दंमोननो बियो ओमफ्राय बिबो खारबायमोननो खारनायाव बोरैबा होसोनानै मोननाय जादों आरो मोसौआ माबेसेमोन मानै मानैखौबो गाइखेर मोनफिनदों सेरोमोन बेखौ लाबोफादों फिसाया थाबोदों दामब्रा मासे ओमफ्राय बे जायानो गारिखौ मोनफादों मा फोरमायनो सानगोन दैया दा बे सिखावखौ जे मैया हमना मोनबाय मा फोरमायनो सानगोन सिखावखौथ' जों दा बेथ' अनेक खावबोबायलै गोमायै गोमायै बय जेरावबो गोमागासिनो बे एरियायावनो बेलेगखौ आं बुंला खिन्थु जोंनि एरियायावनो दिनैसिम माबेसेसो मोसौ आंना नोंथांनि अनगायैबो बे दिनैसिम खेब्रै जाबाय खेब्रैयाव बै फार्स्ट बाराव गोमादोंमोन खिन्थु लांस्लाबनो हायाखै मानैबो फैफिनदों न'आव आरो बिनि सेकेन्डआवबो आरो हालिसेबाव बेबो मासेया बे जायगानिफ्राय मोनलांदों खिन्थु मासेया बोरै बोरै न'आव थांफिनखो बेनो आरो दा बे जायगा होनदों बे जायगानि मुङा मा मोननाय जायगानि नामा बेखौथ' हाथिफुथा खाथि थालिरबारि होनो बै दलाफारा बारबानो मोनो थालिरबारियाव नोंथांना गामिया मामोन आंना गयबारि गामिया गयबारिनिफ्राय मोसौखौ लाबोनानै आगान संनानै नोंथाङा बे हाथिफुथा थालिरबारियाव मोननाय जादों दा बिदिनो नोंथांमोननि बे एरियायाव दिनैसिम माबेसेसो मोसौ गोमाखो माब्रैसोबा बेखौथ' हिसाब लाया अनेक गोमा आंनानो खेब्रै जाबाय खिन्थु गोमायाखै मोनफिनबाय थादों नै दाबो बाव दंफैयो बेखौबो मोनफिननायानो होनबाय आं खेब्रै जाबाय आरो बिदिनो 10-20ता 30ता बेसेबांसो गोमाखो बे जोंनि गामियाव फ्राय गोमाथारनाया जोंनि गामियाव 10तासिम थाङाखै खोमा बारबाय खिन्थु एरियायावथ' आयौ आं बेखौ हिसाब लायाखै खिन्थु माने मा जौसेनिबो बारा जाहैगोन होननानै सानना लायो जाहैसिगोनदांलै जौसेसिम दा खोनानो मोनबाय जोंनि समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नैबे चिरां जिल्लानि रौमारि पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय माखासे गामियावहाय दिनैसिम मा जौसेनिबो बांसिन मोसौ गोमाबायनो दा गोमाबाय होननानै नैबे गोमाजानाय रायजो राजाफ्रा फोरमायदों बिदिनो मैयानि हरावहाय हाथिफुथा थालिरबारि गामियाव सङै सङै सिखावजों लोगोसे गारि हमनो मोनदों नोंथांमोना नुनो मोननाय नैबे गारियानो जाबाय मैयानि हराव मोसौ खावनायाव बाहायनाय टाटा मेजिक गारिनि नम्बर AS18AC3465 बे मोसौ खावनाय जाथायजों लोब्बा थानाय बिरहांगाव ओनसोलनि हास्लाबारि गामिनि अमल बादशाहखौ रायजो राजाफोरा हमनो हायो मिथिनो हानाय बादिब्ला बे मोसौ खावनाय जाथायाव अमल बादशाहजों लोगोसे गुबुन सिखावफोरबो दङमोन आरो मिथिबावनाय बादिब्ला बे अमल बादशाहजों लोगोसे AS19T8764 नम्बरनि गंसे पालसार गारिखौबो हमनो हायो पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननो हानाय बादिब्ला हमजानाय अमल बादशाहनि फिसाज्लायाबो बेबायदि सिखाव खावनायनि थाखायनो पुलिसजों हमजानानै आथिखालाव जोबथेसालियाव दं
दाखायथ' निसिनिया माबा रौमारिना सिन्दाखौ सिनिया खेराइ जाखि बारा दङ औवा बै बारायसेना फाथानिया ओमफ्राय बिबो होनबालाय मैयानि गावसिनाव फाग्ला जाथियो आंहाथ' होननानै नेबाय थादोंमोन जों माने दुगादा हेलौ औ मोसौ खावदोंमोन नै गारिबो मोसौबो ओमफ्राय खारबाय गावसोर नै हाग्राबारियाव ओरै मोसौ दलापाराथिं खानानै दोनफैदोंमोन थालिरबारियाव फिसाया मोसौ फिसा मासे गैया गारिया बैहाय दङ ज' बाजों थाबायनाय फैला हा मोसौजों लोगोसे नै गारिखौबो मोनबाय जोङो गारिया जाहैबाय AS 18 ASC 3465 बे गारिमोन गारिया बेयाव थिखोदोंमोन जों खुनुरुखुम नागिरफैनानै मोनफैनाय जाबाय आरो गारिया बेनो खारबाय माखासे पालसारजों दंमोन बाइकजों खाथिनि मानसिफोरा नुदोंमोन गारिया बेलै माबायाव दङ मा होनोमोनलाय बे माबा दा टाइमा खयथा जाखो जोङो नागिरदोंमोन 1थासोआवनो दा 2:50 मोनफैबाय आरो जों माबायाव थालिरबारियाव मालिकनि नामा माबालै